जागायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो। जोंनिया जेबो फाउन्डेसन साउन्डेसन गैया नालाय ओरैनो आरोना भिडिअ बानायनाय जाबाय। बांद्राय गोरोंबो नंखाया जोङो मेकआप खालामनाय ओरैनो आरो मेकआप खालामना नायदोंना जोङो ओमफ्राय गोरोंद्रायबो नङा ओमफ्राय जोङो माने मेकआप खालामनो थांखाया जास्ट ओरैनो माबाफोर मोसानाय मोसाब्लाल'सो खालामनो थाङो आरोना माबाखौ मेकआपखौ ओमफ्राय ओरैबायदि खालामनायबो थाया आरो मेकआपआव मा मा फोननांगौ फाउन्डेसन मा मा फोननांगौ बेखौ जों जेबो मिथिया आरोना ओरैनो जास्ट मेकआप पाउडारखौल'सो फोननांगौ होननानै फोनो आरोना जोङो ओमफ्राय आंथ' आखाइजोंनो फोनना होबाय जोंनिया जेबो ब्रास स्रास गैया नालाय ओरैनोसै आरो मिनिनायासो बारा जादों जोंना मिथिया आरोना माबायदि जालांगोन मेगन खाथेनानै बानायनाय मेकआप नालाय जोंना मेगन खाथेयालासिनो ओरैनोबाबो मोजां जाखाया ओमफ्राय मेगन खाथेनानैसो खालामबावो आरोना ओमफ्राय माबायदि जागोन मिथियाबो साननानै ओमफ्राय दा नायनोसै मा हमनानैसो लानो गावनि जोंनिया ओरैनो नायलांबाय थादो। काजल होनायदो काजलखौबो नागिरनानै मोनबावलायासै मायाव दोनफ्लांना लादो। Nakakilala ka man, nakansipan daw na hinibangan. Ayun, nalulog pinasang zaman nalulog. Paano makeup na ako? Oh my God. Sakar na din ako. Anya, pasika sa lagala pasagot. Alalin, pisigan minimize sa falto. Mabay di man talaga sa ating video ka na inanay. Sa funny na, may kawazing na. Bidang mini-mini tamam. Udi sa lalabasing na. Madang nang dablaon na like kalam, subscribe kalam, share kalam. Kagandan!